फालिबोबाय थानाय बायदि देग्लायबो जोङो सेथि सानाव हाबाफारि बायदियै आवगायलांनो थाखाय जों आखायाव लाबाय। गिबियावनो दङ जोंहा फिरफिला बिरहोनाय अनजालि क्लाबनि, बिनि उनाव दङ नौख्रंनि फिरफिला बिरहोनाय आरो बिनि उनाव दङ जैग होनाय। बिनि उनावसो जोङो खेल बादायलायनायखौ होलांगोन। जायखिजाया माने समाबो बारलांगासिनो दङ। दिनै जोंजोंनो लोगो आलासि महरै नुजाफैनो हानाय जोंनि गामिनिनो सरकारि गाहामबुरा आरो मानगोनां नेहाथारि आरो लोगोसे एक्स नेहाथारि आरो गासैबो गामिनि दैदेनगिरि, आदबनि दैदेनगिरि, बिदा फंबाय, सेंग्रा सिख्ला, गथ' गथाय गासैनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोदान बोसोरनिसिम साबायखर बावहरनाय थाबाय। दा जोङो गिबियावनो अनजालि क्लाबनि फिरफिलाखौ आङो बिरहोनो थाखाय जोंनि खावबिल गामिनिनो थागिबि मानगोनां स्कुल गयारि सरकारि गाहामबुराखौ आङो जोंनि गामिनिनो एबा अनजालि क्लाबनि फिरफिलाखौ आं बिरहोनो थाखाय बिरहोनाय जाबाय। बेजों लोगोसे लोगो थांफानो थाखाय आङो जोंनि गामिनिनो रडनि बिथांखौ लोगो थांफानो आं खावलायनाय जाबाय। Desensible. Siapa mana ada tempat itu? Devil, devil, devil devil. Devil je kasih. Devil devil. Siapa dekat mana? मानसिफ्रानो बारा बुरजा गैखाया आरो बिदि गाव सानै गावस्राबाय थाबालाय बबाव मानसि जानो।
Kepalaku berkata, bebas kembali ke bebas kelima sampai deh berkata. Kemudian, sama. Sahabat terhadap mana जोंनि गामिनि सकर गामब्रा जोंनि अनजालि क्लाबनि पेपलाखौ बर'नि थाखाय रोजा रोजा साबायखर बावबाय आरो मोनसे दंबावो जोंहा मोनसेखौबो बुंबायखानोसै ओमफ्राय खेबसेनो बिबुंथिखौ लाखिबायखानोसै दा मोनसेखौ आङो जोंनि गामिनिनो नेहाथारिखौ जोंनि मुंख्लंनि पेपलाखौ आं बेराय खावलायबाय लोगोसे फैगोन गयारिखौ हेल्पाराव थांफानो थाखाय आङो गल खालामनाय जाबाय बेखौ आं गायाव नायलांखाबाय मोनथाम दाबो खाखाङा मोनसेखौनो बे गेटखौ नांबाय थानायखौ नुवाखै आइफन 없이? आइफन 보고 एसे दा दिन्थियो गावसिनिथ' दा दिन्थियो मानगोनां साथाम थाफैलायबो सेंग्राफ्रा सेंग्राफोरा थाफैब्रा बे क्लाबनि अब्रा Ele beखौनो लांदो दे मोनसेबाबो जायोथ' मा होनदों साबायखर बावबाय जोंनि मुंदांखानि पेपलाखौ
लाहोनो थाखाय नेहाथारिसिम जोंनि आउटडोर क्लाबनि जानानै रोजा रोजा साबायखर बावबाय।